Hello friends, बरायबाय Bodo Gr.4 official YouTube channel दा आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय गोदान मोनसे आपडेट फैदों जेराव बेखौ नायोब्ला नोंथांमोना बयबो एक्साइटेड जासिगोन गोदान एप्लाइ खालामनो स' बे एप्लाइ जासिगोन आसाम पुलिसनि आन्डाराव आरो लोगोसे बेयाव 8 पासनिफ्रायनो आप टु डिग्री पाससिम नोंथांमोना पस्ट लाइफ पस्टआव एलिजिबल जासिगोन दा लोगोफोर बे अफिसियेल आपडेट एबा आपडेटआ मानि थाखाय फैदों आरो मानो फैदों जों बेखौ नायगोन दा जायफ्रा गोदान नोंथांमोना चेनेलाव साबस्क्राइब खालामना ला दा साख्रिनि आपडेट मोनबाय थानो स' बेनिफ्राय मोनसे रिक्वेस्ट नोंथांमोना भिडिअखौ नायजोब अब्लानो बुजिगोन दा जायफ्रा स्किप खालामो नोंथांमोना बुजियाखै आरो लोगोसे कमेन्ट्सखौ खालामबाय थादों एखे कुइसनखौनो दा लोगोफोर आसाम पुलिसआ कन्डाक्ट खालामगोन बेनो जाबाय आसाम फरेस्टखौहाय स' बेखौ मिथिरावबो गैलागोन मिथिखाबाय स' बेनिफ्राय एप्लाइआ बेयावनो जागोन आसाम पुलिसआनो कन्डाक्ट खालामगोन इन्टारभिउखौबो दासिम सोलिबाय थानाय इन्टारभिउआ जाबाय आसाम पुलिसनि एक्साइजआव जादों आरो लोगोसे नोंथांमोना आरोबाव ग्रेड 4 आवबो मोनदों जेराव ग्रेड 4 होनोब्ला 8 पासनिफ्राय हायो आरो बेयाव एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट गैयाब्लाबो हादों जेराव नोंथांमोना माखासे प्रब्लेम मोनदों जानांगौ मोनथामल' हादों होनना बुंदों बाट बे टेक्निकेलि इसु जानो हागौ स' बेनि सायाव नटिस नोंथांमोना मोनफिननो हागौ दा बिदिब्ला आसाम फरेस्टआ मोनसे आपडेट होदों बेनो जाबाय मोनसे आसाम फरेस्ट रुल्स होदों स' बेयाव मोनसे लिरदों बेनो जाबाय आसाम जुनियर फरेस्ट सार्भिस रुल्स 2005 दा बेयाव रिगार्डिं सिलेबास फर रिटेन टेस्ट लिरदों बेनो जाबाय डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट दङ थ' आसाम फरेस्टआ ग्रेड 1 आरो लोगोसे फरेस्ट गार्ड स' बेखौ खालामगोन एज पार आसाम पुलिसनि थ्रुयै थ' बे जाबाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट थागोन आरो लोगोसे PET थागोन जेरावनाखि रानिंखौ जों मिथिगौ स' बेखौ नायोब्ला जोंहा रानिं थागोन आसाम पुलिसनि आन्डाराव बे जाबाय फरेस्ट गार्डआवबो आरो लोगोसे ग्रेड 1 एबा SI आवबो थागोन देन बेनिफ्राय कमान्ड'आवथ' 100% रानिं थागोन आरो बे जोबोर गोरा जागोन आसाम पुलिसनि कमान्ड' बायदि जाखागोन स' बेखौ कन्डाक्ट खालामगोन नालाय आसाम पुलिसआ स' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो बे जानुवारि जोबनायथिंनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोनगोन स' बेनिफ्राय मार्च एबा फेब्रुवारि जोबनायथिं बे रिलिया जानायनि चान्सआ दङ दा बेयाव मोनसे मेनसन खालामनाय मिन्स थाबैनो जासिगोन डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआ दा बे जाबाय आसाम पुलिसनि आन्डारजों जासिगोन आसाम पुलिसआनो कन्डाक्ट खालामसिगोन दा बावैनो थ' जायखिजाया प्रेक्टिसा नोंथांमोना खालामखादो स' दानिया पस्टआ मा दंमारो जों दानिया नायनोसै फैदो आसाम फरेस्ट डिपार्टमेन्टआव दा लोगोफोर बे जाबाय सिगांनि अफिसियेल आपडेटमोन फरेस्ट गार्डआव 1226 दङ आरो लोगोसे ग्रेड 1 आव दङ 264 कमान्ड' दङ 279 बेनिफ्राय ड्राइभारा 142 आरो लोगोसे कुकआव 13 दङ दा गासैखौबो लानानै मथा मथि 3000नि खाथियाव भेकेन्सि पस्ट दङ आरो लोगोसे फरेस्ट कमान्ड'आव गोदान पस्ट क्रिएट खालामदों बेनो जाबाय 1115 दा जोबोर बुरजा थागोन स' नोंथांमोननि पस्टआ 2000नि खाथियाव थागोन कमान्ड' लेभेलाव स' जियानो जा नोंथांमोना मोजां चान्स मोनगोन आरो फरेस्ट गार्डआवबो पस्टआ बुरजा थागोन थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बे लेभेलाव 10 पासनिफ्रायनो हागोन दा कुक होनाय लोगो लोगो ग्रेड 4 आव नोंथांमोना 8 पासनिफ्रायनो हागोन आरो ड्राइभारावबो हागोन 8 पासनिफ्रायनो नाथाय कनस्टेबलाव 10 पास जानांगोन आरो लोगोसे HS पास जानांगोन बे अफिसियेल नटिस फैयोबा नोंथांमोना डिटेल्सखौ मोनजोबगोन आरो बे 1 लाखनि जबनि आन्डारावनो हाबगोन बे जाबाय आसाम फरेस्टआ थ' जियानो जा लोगोफोर नोंथांमोना लास्ट उइक नैबे जानुवारियाव एप्लाइ खालामनो हानायनि अप्सनखौ मोननो हागौ दा बेनोमोन दिनैनि डिटेल्स आसाम फरेस्ट रुल्सनि बागै आरो बेयाव फिजिकेल टेस्ट थाखागोन 100% थ' बेखायनो नोंथांमोना बयबो रेडि जादो